आङो दा मोनसे जायगा दंफैबावो दे मोनसे बिराद इन्टारेस्टिं जायगा नायनो नागिरदों आरो जोङो बेयाव फैबाय दा जोङो नैबेयाव बाइकखौ जोङो स्टेन्ड खालामबाय जोङो थांसै बे जायगाखौ देखायनो माने बुहुद बेवहाय मानसिफ्रा फैनानै पिकनिक जाफैयो आरो हाग्राबारियाव बेबो पर्बतजरानि मोनसे जायगायावनो दङ हाग्राबारियाव दा आङो बेखौ नोंथांमोननो फारि फारि दिन्थिगोन जायफोरा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै बिथांमोनखौ खावलायबाय जोंना साबस्क्राइब खालामो बेबायदिनो इन्टारेस्टिं भिडिअसखौ लाबोबावगोन लाइक आरो शेयार खालाम जेसे हायो आङो नोंथांमोननो बेक साइडनिफ्राय दिन्थिबाय बे जाहैबाय आफांनि जेराव दैया गोग्लैनानै माने गोथौ जानाय हाखर नोंथांमोननो फारि फारि दिन्थिलांनोसै नैबे आफांनिफ्राय आं दावखोलांगासिनो दङ बेयो दै गोलैबोनाय दै बोहैबोनाय जायगाया जोबोद समायना सोरगोफाले मिथिंगाजों बुंफबनाय बिफां लाइफां सारि सारि ओरैबो हाजो ओरैबो हाजो आरो गाहायाव दैसायाबो ओरैबायदिबाव माने स्रां स्रांथार आरो बेवहाय जेबो लेथ्रा गैया ओरैबायदि गोग्गो दै जोबोर गुसु दै समायनाथार अन्थाइया नैबे दैसायावल' दङ गोजौ गोजौ जों गैया हाब्रां जेसेबां नुहुरदों बे हाब्राङाव गैया माने बे दैसायावल' अन्थाइ गिदिर गिदिरफोर दङ नाय नोंथांमोना आं फारि फारि बे जायगाखौ दिन्थिलांगोन बे हाब्रांनि सिनारिसफोर दैसा जिं जिं जोङो दावखोलांनो सेस्था खालामगासिनो दङ गोजौसिम थांगोन जोंहा आफांनिफ्राय बे जायगाया जोबोद समायना बेयो जारिमिनजों बुंफबनाय बेवहाय मोनसे मन्दिर दङ बे दैसाखौनो बुङो दलंgjhora दैसा बेखौ गुबुन गुबुन रावजोंबो गागावा दैसा होननानैबो बुङो बेवहाय गोबां मानसिफ्रा पिकनिक जाफैयो बेयो माने ओरैबायदि सोमोनांथाव बे दैया जोबोद मोजां मोनो गोग्गो साफा मोननो आरो जोबोद गुवार मोनो आरो बियो गोथौबो बेवहाय माने गाज्लंनो हायामोन आरो ओरैबायदि गोथौमोन बेवहाय जायफोरा ओंखाम उखै जानानै थायो उखै हाबनानै थाग्राफोर बिसोरो दैसा जिङाव थायोब्ला दै सिंनिफ्राय गोदौनानै ओंखाम जाखांबोयोमोननो थोरसिनिफ्रायनो माने थोरसियाव ओंखामा जाखांबोयोमोन आरो बेवहाय बेबायदि ओमफ्राय बेखौ जाखांनानै माने थोरसिखौ सुनानै दोनबा थोरसिया गोदोलांफिनोमोन जाहैदों सनानि थोरसियाव ओरैबायदि आसरित जायगा बियो ओरै फारसेजोंबो माने बेवहाय बै नुहुरदों बिथिं माने अन्थाइ गैया नैबे गेजेर खिनाल' आसरित बोरै अन्थाइया थाफैदों बुंनो हाया आरोना बे जायगायाव बोरै अन्थाइ थाफाया एफा गिदिर गिदिर थाफैदों बुंनो हाया जायगा नायनो जोबोद समायना बेवहाय आरो फारि फारि नायलांबावगोन ओरैथिं दावखोलांबावगोन माने अन्थाइ गोजा बेवहाय जोबोद जायगाया समायनाथार जायगाया जोबोद समायना बियो माने बियो जारिमिनजों बुंफबनाय आरोना बेवहाय माने गोदो गोदायनिफ्रायनो बेवहाय माने मोदाय दं होननानै बुंदोंमोन बेवहाय माने अन्थाइया ओरैबो गैया ओरैबो गैया बे गेजेरावल' अन्थाइ दं आरो बेयाव अन्थाइजों बुंफबनाय बेवहाय अन्थाइ थाफा गिदिर गिदिर दङ आरो बे दैसाया जोबोद समायना बेयो ओमफ्राय आसरित मोनसे खोथा बाव बे जिथु जोङो दै नुदों बे दैया माने बै ससेनिफ्राय माने अन्थाइजों फैनाय ओमफ्राय बै ससेयाव माने दैया गोमायो दैखौ नुवा माने अन्थाइ सिं सिंसो हाबनानै नैबे दै सोरखिफैनाय नुदों आरो दा बेखौबो जोङो फारि फारि बै खर'थिंबो नायहैगोन आरोना बै नायदो दा बेयावहाय मानसिफोरा नाबो हमना जायो खोमा आन्दाजाव बेवहाय माने दंफां दालाइ दानख्लायनानै होदों जायगा जोबोद समायना बिराद समायना जायगा आसरित जोंनि जायगायावबो बिदि थाखोमा थाखोमा दंना बा बिराद समायना नै जायगाया जायगाया बेयो जोबोद इन्टारेस्टिं जायगा बेवहाय जिबौनि आगान आरो मोदायफोरनि आगान दङ होननानै बुंदों नाथाय बबे दङ आङो मोजाङै मिथिया जोङो सेस्था खालामबोदों नागिरदों मोनोब्ला जोङो दिन्थिगोन खिन्थु जोङो दासिमबो नुवाखै सेस्था खालामगासिनो दङ नाथाय आङो बेखौनो जोबोद समायना नुदों भिउसफोरा माने दै बाज्रुमनायफ्रा जोबोद समायना नायनो मोजांथार अन्थाइ थाफा गिदिर गिदिर आरो बियो माने दैया ओरैबायदि गोग्गोथार माने खोल खोलथार आरो बेवहाय जेबो लेथ्रा गैया ओरैबायदि स्रां स्रां दै हाब्रांनि भिउसफ्राबो जोबोद समायना माने ओरैबो हाग्रा हाजो ओरैबो हाजो ओरैबो हाजो आरो नैबे जाहैबाय निजरा दै बोनाय बायदि नाथाय बियो निजरा नङा बियो मोनसे दैसासो गोजौसिम आवगायलांनो सेस्था खालामगासिनो दङ जों दावखोलांगासिनो दङ फारि फारि भिउसफ्रा जोबोद समायना नैबेयाव दै दिमोलनो बोरैबा गुवारथार नायनो जोबोद समायना बेफोराव जुदि
मोनसे मोजां पिकनिक स्पट खालामोब्ला बे जायगाया जोबोद समायना जागोन। नाथाय बेखौ दिनैसिमबो रावबो जेबो खालामनाय जायाखै। बे हाग्रा गेजेरावनो दङ। बियो माने काजियनिफ्राय बारा गोजान नङा, 4 किल'मिटारसो जागोन आरो। बेखौ जायगानि मुंखौ दलंजरा होननानै बुङो। बे दैसानि गोजौआव हाब्राङाव मोनसे मन्दिर दङ। बेवहाय गोबां मानसिफ्रा फैनानै फुजा खालामफैयो, आर'ज गाबफैयो आरो बिनि गाहायावनो बे दैया दं। बे हाब्रां गोजौआव अन्थाइफोर गैया, खिन्थु बे दैयावल' अन्थाइया दङ। जायगा नायबाय थाथावथार, जोबोद मोजां, जोबोद समायना, गुसु सुदेम खोलो खोलो बार नांबाय थायो। बेवहाय माने बेरायबाय थानो मोजांथार आरो जायगाया, जोबोद मोजां। ओरैबायदि पार्टनारा मोखां सुगासिनो दङ, आंबो बेयाव मोखां सुहैगोन। आंबो सुबाय। बे दैया जोबोद साफाथार, लोंनोसो लुबैलायो माने। नायदो भिउसफोरा जोबोद मोजां। आङो आफांनिफ्राय फैयै फैयै दावखोबोयै नैबे खर'आव मोनहां जाबाय, थांगासिनो दङ। दैयाव जोबोद अन्थाइ गिदिर गिदिर दङ, लिमोन सिगारो। आङो लासै लासैनो थांनो सेस्था खालामगोन। बै खर'खौ जोबथानायखौ, जेरावहाय अन्थाइया जोबथाहैदों, बेखौ नायहैनो सेस्था खालामगासिनो दङ। थांबावबानो मोनहैसिगोन। बे भिउसफोरखौ आङो फारि फारि नायलांगासिनो दङ। ओरैबो हाजो ओरैबो हाजो, गेजेरावल' निजोरा। बै एसे आवगायनानैनो मोनसिगोन। नैबे आं फाइनालि नैबे जायगायाव, जोबथानाय जायगायाव मोनफैबाय। ओरै हाब्रां दङ, ओरैबो हाब्रां। बे जायगायाव आङो फाइनालि सहैबाय। नुबाय गाइस, नैबे जायगाया जोबोद समायना। बेवहाय माने बैनिफ्राय जोङो जिथु दिन्थिबोबाय, बेनिफ्राय माने अन्थाइयाल' दङ। ओमफ्राय नैबे जायगायाव अन्थाइया जोबफैबाय। नायदो, ओरैहाय नाहरदो, नैबेयावहाय ओरैहाय माइनि दुब्लि, नैबेयाव दै जोबथाबाय आरो। बेनिफ्राय ओरैहाय अन्थाइ गैला। ओमफ्राय ओरैहाय नाहर, ओरैहाय नैबे हाब्रां, बे हाजो, बेवहाय माने गिदिर मोनसेबो गैया बेवहाय। आरो नैबेयावहाय दंबावो गोजौआव, ओरैहाय गोजौजों नाहर, बिथिंबो माने अन्थाइया गिदिर गिदिर थोबसेबो गैया। नैबे दैयावल' दङ। आसरित, माने सोमोनांथाव। बेवहाय जारिमिनजों बुंफबनाय। बेखौ इसिबां आङो डिटेल्स खोन्थानो रोङा, नाथाय बियो जोबोद समायना जायगा। बेखौबो जुदि पिकनिक स्पट जुदि मोजाङै बानायोबा, बेबो मोनसे मोजां पिकनिक स्पट जागोन। आरो नायनो जायगाया जोबोद समायना, दै थ्राय थ्राय थांनाय। आरो बे मेसेङाव ओरैबायदि जायो, बे दैया माने मेसेङाव राननाया माने ओरैनिफ्राय दैया हाबबोयो, हाबनानै नैबेखिनियाव दै नुवा, नैबेखिनियाव दै नुवा। बियो हा सिंथिं थांनानै बैनिफ्राय दैया ओंखारहैफिनो आरो, ओरैबायदि सिस्टेम। गाइस, नोंथांमोना बे जायगाखौ माबोरै नुखो? बे जायगाया जोबोद समायना। नोंथांमोना फैनो गोसोब्ला फैनो हागोन। जोंहा पार्टनार दङ, बिदिनो जोङो बेखौ नायनो फैबाय, नोंथांमोननो देखायबाय। नोंथांमोना बे जायगाखौ जुदि नायनो फैनो लुबैदोंबा, बेरायफैनो लुबैदोंबा, नोंथाङा फैनो हागोन। बे जायगाया काजियनिफ्राय बारा गोजान नङा। काजियनिफ्राय मिनिमाम हमना लादो 4 किल'मिटारसो जागोन आरो। बे जायगानि मुङा जाहैबाय मा होनोमोनलाय बे जायगाखौ, मा होनोमोनलाय बे गामिनि नामखौ, जायगाखौ? औ, बे जायगाखौ दलंजरा होनो। आरो दलंजरा होनो, बेवहाय ओरै फारसेजों गामि दङ। नैबे दैया दलंजरा दै, बेखौहाय खायसे खायसे बुङो बेखौ गागावा होननानैबो बुङो। बेवहाय गोबां मानसिफ्रा फैनानै बेयाव पिकनिकबो जाफैयो आरो बिदिनो टाइम पास खालामफैयो। जायगाया जोबोद समायना आरो जायगाया जोबोद गुसु थान्दाथार। दैयाबो जोबोद मोजां, गोग्गो, माने लोंबाबो जेबो खुथि गैया, लोंनो हागोन। बेयावनो फैनानै बिनि दैखौ लोंनो हागोन, जेबो लेथ्रा गैया।